आशोक बसरनि परे त्रिपुरा राज्य कोनो बदलनि हिम्मत गैयै कोनो बदलनि हिम्मत गैयै कोनो बदलनि नेतानि हिम्मत गैयै जे जों आलादा राज्य दाबि खालायो होनाय एकमात्र एनसी देबबर्मा थै थांजाक बसिनि दफानि बर'नि थानिबो लामा फुनुगै लांखा बेनि लामा फुनुमाने आबनो सिनि बर'राव बाक्सा निर्वाचन फायो थांगो आबो बर' इस्युया तामखासिनि बर'राव बाक्सा दंगो लाइ थांजाना पगो आबनो जों रिमाइंडार खालामनाय बागै त्रिपुरानि दाबिनो भारत सरकारनि थानायाव सिनि तैबैसा रिमाइंडार जों खरां रहनानै बागै त्रिपुरानि आन्दोलन जों दिनै तैबैसा आगरतलाव संचालायनानै से अब सो आबनो तुयै केबो कोनो पॉलिटिकल पार्टी नि कोनो जदि नेगेटिव माने सार सुनिमानो बसकांगो टीटीआरसी चंमारि दङ आवै दा ताकलाय आगुलि बराव खलायखाने टीटीआरसी अब इलेक्शन बहुत हासिल तंको 2026 2026 ताऊ मात्र 2025 से बसकांगो तेबो समय तंको तेबो कतर प्रोग्राम नंनाय तेबो कतर आन्दोलन नंनाय किन्तु शुद्ध इलेक्शन बेस खालायसिनि मुभमेन्ट हाइया 23 आगस्ट जों 17 बार पालायखा आं साखनाबले आगरतला पालायखा कुमलंगो पालायखा दिल्लीबो पालायखा अब जों जरा ताबुक लिडार तनायरा अब चिनि रेसपन्सिबिलिटी सारेन्सि देबनमाने दिनै इमांनो जों आबनो बर'नि थानायबो पोसग्रबै आबनो मोगथां खालायनानै डेमोक्रेटिकली सिस्टेमाव अब चिनि रेसपन्सिबिलिटी आ जों जदि आबनो जदि दैनि हांकांकाय अब चिनि लिडार्स अफ व्यर्थता एबो जदि निर्वाचनाव कमिटमेन्ट देखा आं अब हायते क्षमता फायदे आं बाहाय खालायनाय आं क्षमता फायदे बाहाय खालायनाय अब पाब्लिकनि डिसाइड खालायनाय साबो निर्वाचनाव थाङै प्रतिद्वन्दिता खालायनायाव साबो सामं थांनाय साबो सामं थांया पाब्लिक डिसाइड खालायनाय आबनि बागै जों जतसिनि जरा लोक तंनाय रखना तै जों खालायका लोकरक जतना खालायका जों जे एक्सपेक्टेशन खालामना मोनसे बारा फायका सर बोसोर बरक बांखाना ताबो खरसा खालायबाय हेकर रमै माने नि एक्सपेक्ट ताबो फाइनली जों ताबो रिव्यू खालायनायब्ला ताबो जस्ट बासन तासन पाइलायद्रा नरक नुबै माखना नरक जरा मीडिया तंनाय रक नरक ने परनो सिनि आनसार नरक थानायावनो आंनाव सोंसे आनिरो आनसार नरक थानायावनो नरक ताबो एक्सपेक्टेशन खालायो बोसो कोथुम लायखा अब नरक न सादे अब पब्लिक जरा फाइनाय रक बरक सिनि पार्टी नंगे रिव्यू खालायनाय ब डिविजन बोसो फायका अब जों अफिशियली साख्लायनाय अच्छा आंगे सर त्रिपुरालेण्ड सामुं तो जतन साइमनो तांगे सानानै नांखा आं निनि कक थाइसा निनि जे स्पीच नो आं फुल नो खोनागा नों सामानि पाठक जरा नो नों आरो काइसे कक साका टीटीआरसी हापां या खावै दङो फियाबा जों टीटीआरसी एरिया नो तुइसे त्रिपुरालेण्ड सानमानिबा जनरल तो बांग्लादेशी हापका नो इलीगल इमिग्रेंट्स फियाबा टीटीआरसी सुदी से हाबै तंखां कम त्रिपुरालेण्ड सानपनो कुनो मूल करिखा आमो ताबुंनि प्रेजेंट जे टीटीआरसी हापां सालो तंनाय बनि दायनि सामने नों तामनि बागै ताबुंनि जे टीटीआरसी गवर्नमेंट नो अमायके जे माने बक्सिंग स्पीच आबो स्पीच बदय सिनि जनरल सेक्रेटारी सॉरी सपन दाबमारि नाखासरि सो जाय हो आं सामानिंकाय ताबुक जरा दंखौ भारत सरकार बेनि थानिबो मेसेज रनानै बागै बाहायके जों सिनि दफाना पियखनानै बागै जों एडिशनल सेफ खालायमान जेहेतु 1984 सालाव जे 6 शिड्यूल रिजार्व माने TTAADC Tripura Tribal Area Autonomous District Council that means only for Tripura tribal lokni bagai aber not for other community ni bagai ya yes so 6 शिड्यूल नि प्रशासन जरा तंनाय रक बियां बोसक हाबका बरा बोसक हाबका अब नायकननि बागैनो तो प्रशासनिक क्षमता बले सो आ एडिसिनो जों त्रिपुरालेण्ड सक्सेस खालायनायनि बागै एडिसिनो प्रोटेक्शन दुबैसिनि बरकनो सेफगार्ड ना बागै त्रिपुरालेण्ड आदाय खालायनानै थांजानिबो आईपीएफ नि सपोर्ट जदि कोनो अदर्स पॉलिटिकल पार्टी जदि केबो सानै दङ हुंकांकाय जों आईपीएफ पार्टी ऑलवेज रेडी दंगो जों रेडी दंगो sacrifice is sacrifice for the cause of Tripura sani bagai jodi kebo sacrifice khaina hingangai most welcome IPF we are ready then sir take a shang not for only election faika election participant khailaika abo baiya itu sir chung 2018 nuguiman kha je oro CPM GMP ni belai na dabdaba tongoni norong ni kolom tei tai norong ni sengkrak rong ni kolom tei bai कथा लाइजाक बीजेपी बाय हापां खालायका फियाबा 2018 नि सिम तिनि 2025 तंग तंगो फियाबा आईपीएफ ति आजराव आजना तंगमनि तिनि खरकसा फनो तंगै तंगखौ
फियाबो तो टिप्रालेन सानमुं हाइकेबो जे आईपीएफ तिनि फासिंति मडुलिटी कमिटी खाजाकमनि आईपीएफ तिनि फासिंति 125 अमेंडमेंट बिल न बतंगो फियाबो ताबसु जरा फुलफिल खाइमेको हाइन हाइ लुकुरक सोलायलाय कसार माजारो ते काइसे बाबासनो दलत तुबुखा आमुखा टिप्रा मथा बोबाग्रानि दल फियाबो ताबो खरक तामनो सरकार चालक दंगो बीजेपी टिप्रा मथा आईपीएफ टी ग्रेट टाइम abangka great nene tiprasane bagai great opportunity time so o time o jodi song kono achievement khlaimi angkai awasini jara leaders tona rakni failures mp nangka mp ririkha adc nangka adc ririkha assembly nangka assembly ririkha rajyo nangka rajyo ririkha etamo baki tong tai 10 bosor ma nasing pinai hano hai belaki no war masinja be kiri masinja hano hai darak sidak mapli kasapeka social media wo mokol baitang eba khung baitang darak sidak mapli gite takte box no pula no mapli no guno kam ke saimani tongna eba kam ke no oji mani tongna tini ne mapli bo phaing no gite takte box song tini ne mapli ko baise hano belaki no tini salas tini sapsukla saron no idea belaki no tini salas tini te nyata montri dong no obi kok no kok kasar ke aba bai belai no nakumani kok no sabai kanarika tam ne bala obai ke sini ti prasad do phani bisingo obai ke kono party eba obai kono mongsa khlai manja ni lai prok se phas IPF ti party se obai ke ti prasani man thaino eba obai ti prasani do phano obai ke tu bonai hini obai kok thairong no teinai tenin salo sini sar sukla soron noi dia sini te tauk te box no koi kok no sabai kanarika te amni yaglo bo obai belai kino sini te tauk te box no bo na kumani kok rong no bo sabai kanarika phading te tauk te box sung bisi kok sia wei tini chalo sini sar sukla soron no idea sini te tauk te box no sini te nyata montri rong no tamni kok kasar ka eba bawa ke message riga abno tinya sing kisa kam ke bo join nalana sung chino sar ne kono bisin te ba mampli bisin te ngite tauk te box no kicha kam ke nai tongri tini ro mampli no Ama ingke sar ani pule sumong tongai so noi bosor ni yaglo tini tangi hain hai aguli buagra khoro statehood demand de palai kha IPF ti bodol na tini abosong 3 mas sekang na 3 mas sekang song preparation nazar 10 জন phunongthong 20 জন phunongthong 100 জন phunongthong 200 জন phunongthong IPF tini jehetu khoroksa susna MLA sine party bo bahina ফান করে जों 2009 नि सिमि जखन आईपीएफ नि आंदोलन तिप्रालेन आंदोलन फ्लायो 2018 पर्यंत जतन जाने जा पकेट नि रां बाय नकनि पद्रेपर मालमाता फालै रांगा जेलायै एक समय आगरतला एक समय खुमलुं एक समय दिल्ली अबाहाय जों थांलायै जों दफानि बागै जों एडीसी एरिया नाते आलादा राज्य तिप्रालेन जों नांगौ आबनो गणतन्त्रनि बिसिंतियै डेमोक्रेटिकली आबनो जों आंदोलन मुभमेन्ट जों खालायलाय फैयो 2016 लास्ट खालायका आगरतलाव ताकलाय 2025 9 बर्षनि परे जों आगरतला खालायनानै आबनो उद्देश्य बाक्सा तंगो शुद्ध इलेक्शन फाइके खालायलायो अबाहाय सानायबो दंगो किन्तु बर्तमाननि परिस्थितियाव बासाबै डेमोक्रेटिकली राजनीति नि बासा बंखा किछु अंश बररक सावतामानै आईपीएफ नि सपोर्टर तो तंखोबा आईपीएफ नि बरक तो तंखोबा लीडर तो तंखोबा जे बरक न जवाब रिनाय बरक नि आंदोलन नि बिसिंतिनो हाय हिनै वानसगै जों आईपीएफ नि सेंट्रल कमिटि सिद्धांत नाका ताकलाय आगरतलाव 2025 नि 23 आगस्ट जों आगरतलानो खालायलायनाय कारण अबचिनि कतालि सुया जिने थै थांजाक सारेनसि देबमानि दिनै इमां ब तिनिबो सामानि दंगो तिनिबो आं एनसि देबरमा साइजों थै थांपानो लाखो एनसि देबरमा आसारि लांनाय तिप्रालेन दाबि खालायनाय दं अबनो बागै सारा तिप्रावो 1949 सालनि 15 अक्टोबर भारत बे मार्च संमानि परे आशक बसरनि परे त्रिपुरा राज्यबो कोनो बदलनि हिम्मत क्रय কোনো বদলনি হিম্মत करे কোনো বদলনি নেতানি হিম্মत करे जे जों आलादा राज्य दाबि खालायो होनाय एकमात्र एनसि देबबर्मा थै थांजाक बसिनि दफानि बरनि थानिबो लामा फुनुगि लांखा बेनि लामा फुनु माने आबनो सिनि बररक बाक्सा निर्वाचन फायो थांगो आबो बर इस्युया तामखासिनि बररक बाक्सा तंगो लाइ थांजाना पगो आबनो जों रिमाइंडार खालायनाय बागै तिप्रालेनि दाबिनो
भारत सरकारनि थानायाव सिनि तैबिसा रिमाइंडर जों खरां रहनानि बागै टिब्रालेनि आन्दोलन जों तिनि तैबिसा आगरतलाव संचालायनानै से अब सो आबनो तुये केबो कोनो पॉलिटिकल पार्टी नि कोनो जदि नेगेटिव माने सार सुनि मानो बसकांगो टिटिआरडिसि चंमारि दंगो आवै दा ताकलाय आगुलि बराव खलायके हानै टीटीआरडीसी अब इलेक्शन बहुत हासिल तंको 2026 2026 ताक मात्र 2025 से बसकांगा तेबो समय तंको तेबो कतर प्रोग्राम नंनाय तेबो कतर आंदोलन नंनाय किन्तु सुदु इलेक्शन बेस क्लाइसिनि मुभमेंट हाइया 23 आगस्ट जों 17 बार पालायखा आं साखनाबले आगरतला पालायखा कुमलंगो पालायखा दिल्लीबो पालायखा अब जों जरा ताबुक लीडर तनायरा अब चिनि रेस्पॉन्सिबिलिटी सारेन्सि देबनमाने दिनै इमांनो जों आबनो बरनि थानायबो पोसग्रबै आबनो मोगथां खालायनानै डेमोक्रेटिकली सिस्टेम अब चिनि रेस्पॉन्सिबिलिटी जों जदि अबनो जदि दैनि हांकांकाय अब चिनि लीडर्स ऑफ इंडिया थता केबो जदि निर्वाचन कमिटमेंट देखा आं अब हायते क्षमता फायदे आं बाहाय खालायनाय आं क्षमता फायदे बाहाय खालायनाय अब पब्लिकनि डिसाइड खालायनाय साबो निर्वाचन थाङै प्रतिद्वन्दिता खालायनायाव साबो सामं थांनाय साबो सामं तांया पब्लिक डिसाइड खालायनाय आबनि बागै जों जतसिनि जरा लोक तंनाय रंना तै जों खालायका लोक रक जतन खालायका जों जे एक्सपेक्टेशन खालामना मोनसे बारा फैका सर बोसोराव बरक बांखाना ताबो खरसा खालायबाय हेके रमै माने निने एक्सपेक्ट ताबो फाइनली जों ताबो रिव्यू खालायनायब्ला ताबो जस्ट बासन तासन पाइलायद्रा नरक नुबै माखना नरक जरा मीडिया तंनाय रक नरक ने परनो सिनि आनसार नरक थानायावनो आंनावनो सोंसे आनिरो आनसार नरक थानायावनो नरक ताबो एक्सपेक्टेशन खालायो बुसो कोथुम लायका अब नरक न सादे अब पब्लिक जरा फाइनाय रक बरक सिनि पार्टी नंगे रिव्यू खाने ब डिविजन ने बुसो फाइका अब जों ऑफिशियली साखलायनो अच्छा आंगे सर टिप्रालेन सामुं तो जतन साइमनो तांगि सानानि नांखा आं निनि कक थाइसा निनि जे स्पीच नो आं फुल न खोनाका नों सामानि पाठक जरानो नों आरो कासे कक साका टिटिआरडिसि हापां या खावै दंगो फियाबा जों टिटिआरडिसि एरिया न तुइसे टिप्रालेन सानमानिबा जनरल तो बांग्लादेशी हाबका न इलीगल इमिग्रेंट्स फियाबा टिटिआरडिसि सुदिसे हाबै तंखां कम टिप्रालेन सानपनो कुनो मूल करिखा आमो ताबुंनि प्रेजेंट जे टिटिआरडिसि हापां चालक तंनाय बनि दायनि सामने नों तामनि बागै ताबुंनि जे टिटिआरडिसि गवर्नमेंट न अमाहायके जे माने बक्सिंग स्पीच अब स्पीच बदय सिनि जनरल सेक्रेटारी सॉरी सपन दाबमारि नाकासरि सो जाय होक आं सामानिंकाय ताबुक जरा तंखौ भारत सरकार बेनि थानिबो मेसेज रनानि बागै बाहायके जों सिनि दफाना थियखनानि बागै जों एडिशनल सेफ खालायमान जेहेतु 1984 सालाव जे 6 शेड्यूल रिजार्व माने TTAADC Tripura Tribal Area Autonomous District Council that means only for Tripura tribal lokni bagai aber not for other community ni bagai ya yes so 6 शेड्यूल नि प्रशासन जरा तंनाय रक बियां बसक हाबका बरा बसक हाबका aber नायकननि बागैनो तो प्रशासनिक क्षमता बले so आ एडिशनल जों टिप्रालेन सक्सेस खायनानि बागै एडिशनल प्रोटेक्शन दुबैसिनि बरकनो सेफगार्ड ना बागै टिप्रालेन आदाय खायनानि हांजानिबो आईपीएफ नि सपोर्ट जदि कोनो अदर्स पॉलिटिकल पार्टी जदि केबो सानाय दंगो हुंकांकाय जों आईपीएफ पार्टी ऑलवेज रेडी दंगो जों रेडी दंगो sacrifice is sacrifice for the cause of Tiprasani bagai jadi kebo sacrifice खायनाय हिंगांगाय most welcome IPF we are ready जोंगे सर टेकेसा not for only election फायका election participant खायलायका अब बैया जो सर जों 2018 नुगैमानखा जे और सीपीएम जीएमपी नि बेलायनो दाबदाबा दंमोन नरगनि कलम तै नरगनि सेंक्राकनि कलम तै बाय कथालायजाक बीजेपी बाय हापां खालायका फेबा 2018 नि तिनि 2025 तंग तंग फेबा आईपीएफ ति आजराव आजना तंगनि तिनि खरकसापनो तंगै तंगखौ फेबा तो टिप्रालेन सानमुं हायकेबा जे आईपीएफ तिनि फासिंति मॉड्यूलिटी कमिटी खाजाकमनि आईपीएफ तिनि फासिंति 125 अमेंडमेंट बिल न बतंग फेबा ताबसु जरा फुलफिल खायमेको हायनो हाय लुकुरक सोलायलाय कसारमा जरो तै कायसे बाबासनो दलत तुबुखा आमुखा टिप्रामथा बोबाग्रानि दल फेबा ताबो खरक तामनो सरकार चालक दंग बीजेपी टिप्रामथा आईपीएफ ति अब ग्रेट टाइम अब ग्रेट मेने टिप्रासनि बागै ग्रेट अपॉर्चुनिटी टाइम सो ओ टाइमो जदि जों कोनो अचीवमेंट खालायनो आंखाय अवश्यनि जरा लीडर्स दंना रखनि थैलियार एमपी नांखा एमपी रेडिखा
एडीसी नांखा एडीसी रिखा असेंबली नांखा असेंबली रिखा राज्य नांखा राज्य रिखा ते तामो बाकी तम तै 10 बছর मा नासिं फिनाय सर ओरो ताबो आं सिंना नायमा के लुक्रक नि बसकां सुजा कक तलांना नायमा के चिनि लिडार्स रक जों सलाय लायखा तिनि बाय 7 बছর सलाय लाय मानि उकुइ तंगो हियाबा लुक्रक ताबो हाकसल हाकसल हिमि फाइ तंगो almost sabni failure by lukrok himi tongna nangko jodi tini sing sawi mano jotono thangsa ke leaders sejai angke tiprasor yogi mano ang ekta issue angni thane nini bising tiyai asli lukrok ni thanio message nani sam ma basamani karon thai IPFT anytime dafani bagai support nangai tongkhai others political parties sang IPFT ready tongo কিন্তু টিপ্রালেন দাবিনো ওকলগ তনই টিপ্রালেন দাবিনো খিবি বইলে जों কোনো কারণে जों শুধু ইলেকশন কন্টেস্ট খাইনে বাগैले जों অ মেন্টালিটি হলে जों थांलायनानै पसिबल या नरं नखना 2021 तामो पिक्चर मुखा आईपीएफटी ना एकेबारे बिनी पॉलिटिकल पार्टी नि যত নিনি তোমাহিন গ্রাসরুট লেভেল পর্যন্ত বিনি সংগঠন টস নস খাইনে বাগৈ চাইতকা আইপিএফটি যদি তিনি করে হিকাংকায় সাবনি বেনিফিট অংখামু টিপ্রালেন দাবি যদি করে হিকাংকায় সাবনি বেনিফিট অংখামু সারে जों जे 15 বছর আন্দোলন খাইলাই তং মানে अब किसिनि पर्सनल बेनिफिट नि बागै खाइ तंबा अब किसिनि व्यक्ति स्वार्थनि बागै खाइ तंबा दिनैसो पर्यन्त जों आलादा राज्य नांगौ हनै हाजार हाजार आगरतलाबो गुथुम लायै टिप्रालेनि कक सिरिगि सालायका आगामी दिन तैबो खाइनो नांनाय अ एनवायरनमेंट न कन्टिन्यू जों तन्नानै जतखना अबदि जों टिप्रालेन माया सान दाबो अदार्स पॉलिटिकल पार्टी बाय अ टिप्रालेन इशुना सक्सेस खाइनो बागै जों जदि गेट टुगेदर अंना नांगौ यूनाइटेड अंनानि नांगौ नों कांकांकाय टिप्रालेन दाबिनो तनैनो जों गेट टुगेदर जों खालामनो किन्तु टिप्रालेन दाबिनो नष्ट खालायो निनि खाबले निनि पार्टीनि सिम्बल खाबले तमाहेन गोथां तंसिनायफो आर सिनि टिप्रालेन आन्दोलन खालायनाय पार्टीनि सिम्बल खाबले नदियो कसगै रहसनायफो आबो आं साइजों कसगिया टिप्रालेन दाबि कसगै थांगांखाय साबनि लाबं खामो साबनि लाबं खामो दिनै अ टिप्रालेननि आन्दोलन गोथां तननो बागैसो जों दिनै खालायदोंब्ला आगामी दिनाव खालायमा थांनाय माया सारा आथिनि दफाना नों बमा हायके सेफगार्डनाय कोनो सल्युशन तो दंबा परे तो कम्युनिस्ट नि अंथं कांग्रेस नि अंथं केमनि थाने सल्युशन तो दं जे टिप्रासना भाइके सेफगार्डनाय विदाउट सेपरेट स्टेट भाइके नाय केबो ग्यारेंटी दे रहिमा तबसो जरातै तो केबो ग्यारेंटी रहिमानि ओके अच्छा अंके सर नोन ता केसा आंगमन सिगना नि स्पीच नां पाइथो खनाका न नि ओरा तिनि प्रोग्राम खाइतिनि आईपीएफ तिनि बर खाइतिनि केबो सिक्री सकल लामा कासुमानि नि खुनजुओ मकल सक पाइकेना आबै नों तिनि ओरा चिरिगै बसाका आनि यूथ रगनो या खाजा तमना आ दुरिनो तानसुरिनि सामने आमन नों सावना सामा खलायका दसाका निर्वाचन टार्गेट खलाय आईपीएफटी टिप्रालेन आन्दोलन खलाया आ बुझियो सर आं सावना लगातार 25 बছरनि सीपीआईएम लगातार 25 बছरनि सीपीआईएम न याफां यारम फैसाबै टिप्रासा एलाकानि हयते बिदाय रै रहरका जदि केबो वानसबै दङ आईपीएफ न सिक्री सक्रबै न सिक्री सक्रबै बावनि लिडारना रांबाय पायै बरन पद्रे पर तमाहिन जों जालाय खिखलायै आईपीएफ न बाथाग्रै मारनाय हनाय केबो ता वानसक दं आबनि बागै आं बरकनो कबननो मसंगो लाई थांजागा लाई थांका किन्तु प्रेजेंट कारण सरायक जतनिनो कायसा सपोर्टर दङ आं बनायनाय आनि सरायक खति तांथों नों बनायनाय नि सरायक खति तांथों जों बनायनाय सिनि दफानि बर खति तांथों सुदु चियाननि बागै नोंतामनि आरो तमाहिन निजिनि बरनो बिसिङाव खति खायनायगा सुदु चियाननि बागै जारा फाइनाल दिनै टिप्रालेननि बागै आन्दोलन खालायथायगा बर ताम साया खालायका दफानि बागै कक साबायका बर ताम साया खालायका नोंबो खालायदि सिनसारायक थांनाय टिप्रालेन नांगौनि सिरिगि जोंबो सलिडारिटी फुदुंनाय
sir joto se alliance je kathajak sanmung thangsa o sanmung je tipralen sani bo tiprasani no phaida buini to phaida yablena ingo or tai kisi kereng phaida na kana nung to khoroksa as a minister ni ang nin thani sung ya poru जों 2014 ni sini tipralen आंदोलन खालायतनिबो जों जथेष्ट भुक्तभोगी जों जतनिसले हेरासमेंट कतर जों मानखा आंदोलन कतर बो जों खालायका टिउजेस नि परे ते कष्ट बो मानबायखासिनि सराय रक ताबुबो खालाय दंखो जों केबुनो तिनि जरा फायनाय रकना नायदे केबुनो वागनि लोन पुननि लोन टकनि लोन नन खतंग रनाय नन आहाय रनाय जों केबुनो सामग्री इभेन जों बरनो गाड़ी पर्यन्त फ्री रही मैया तारपरे फुनो बर तिप्रालेना हामजागै फायो नों आ बररना नों तांगै अजथा नों हादुल खितानानैबा बर तामसा खालायकेबा माने sir tini o party mungkha जदि केबो खालाय दंखा जेने थाने कायसा इनफरमेशन फायका सो आबनो तैसं कक सालायनाय आबा मेजर इशुया सो जों बायके आबनो बस गंगा जों टेकल लनाय जों आबनो सालायनाय सो आबनि बागै कोनो आमचाया फना जों ताबुकबो दिनिसो पर्यन्त नाय दिनर आईपीएफटी 16-17 বছর কাউই দङ आईपीएफटी 16-17 বছর কাউই दङ प्रत्येकटा निर्वाचन जों कोनो सिनि दफानि बिसिङाव केबनि थानायाव थांगै जों 80 कंसा कग्याखौ सीपीआईएम 25 বছর 35 বছর ক্ষমতা कमाई थांमाने यागुलो फन 2018 बो जों सीपीआईएम नि जरा तिप्रासा केडार तंगाय रंनि नखंग जों 80 कंसा कग्रुयाखौ सिनि सिक्ला रखन जों आदेश बरियाखौ जों अबहाय डार्टी पॉलिटिक्स नि खेलाना जों थांनानै मुसुमिया सो जे केबो जुदि थाङै दंखाय बरंनि परिणाम बरक रेजाल्ट मानाय पाब्लिक बरंना जवाब दनाय कारण क्षमता केबोनि पार्मानेंट गया आबनि बागे पाब्लिक सि नेतास नामो पाब्लिक सि लीडर्स नामो पाब्लिक ना तोइनो सिनि आंदोलन केबो जुदि कोनो नेता जुदि व्यक्ति सातनि बागे केबो जुदि किछु खायना नायखांगाय बिनि परिणाम बो मानाय इलेक्शन फायखाय सो आबनो जों केबोनो कोनो रिएक्शन जों रनानै थांला अच्छा sir paithangni sumungomano जों नुगै मानो त्रिपुरा हास्तिनि त्रिपुरा मथानि खरकसा सेंक्राक डेभिड मुरासिं आमोनि नि कालिग्स बो नरा आगि सामु कायसे त्रिपुरालेन ग्राम रेली बो खलाय फैजाक आम नुगै फेयो आजाराव गागे बताबो क कसारि दङ अर कुनो आईपीएफ ता हंदी त्रिपुरा मथा ता हंदी सीपीएम ता हंदी कांग्रेस ता हंदी फाइरि जंतर मंतर त्रिपुरासानि सेपारेट स्टेट नि बागे त्रिपुरालेन बा 125 amendment हाइकबा कन्स्टिट्यूशनल सल्यूशन लैंड राइट्स नि बाय खरांथि सालाये माननीय होम मिनिस्टर श्री अमित शाह जी नो इंडियन गवर्नमेंट नो खरांथि सालाये मानि बकबुगै दङ नों बनो लगिरे ना देमुसं आं ताबुक पार्टी नि खरकसा एमएलए आईपीएफ नि खरकसा मिनिस्टर आईपीएफ नि खरकसा एजीएस जों ताबुक बसकांग 2 कदम आगंनानि सिगांग जों अक्लगे 1 कदम आगगो कारण जों सुन्दै चावै बसलाय कोकजाक दा डेभिड मोरासिं बताबो खलाय दं माने आं बनो बेलाय बेलाय हामबाया फारो तैबो जरा बिनि बदल तंनाय रक बिनि तमाय हेन पार्टीयाव तंनाय रक निजेनि पार्टीनि बरक जदि जत एक साथे थांगां खायसे पाब्लिकबो फायनायना बले बयबो फायनायना बले नों हाय साइसं थाङै खलाय दंका बाक्सा था थांया निनि बदलनि सिंका तै कायसा बदलनि ले बाहाय निनि तमाय हेन मुभमेंट बे फायनायबा के कायसा मुभमेंट न जों खलायनानै थांगां गांकाय त्रिपुरा मथानि सुप्रीमो फनंथं आईपीएफ नि सुप्रीमो फनंथं बा त्रिपुरा मथानि ऑफिशियल फनंथं आईपीएफ नि ऑफिशियल फनंथं गेट टुगेदर आचोगय इंटेलेक्चुअल जरा त्रिपुरा सा तंनाय बरक न गेट टुगेदर आचोग्रुवय बाहाय के रोड मैप खलायनाय अब पॉलिसी मेकिंग खलायना नांगले खुद सगे साइजों थांगै ए आनि लगे फायबाय दे हेनै रेहनै थांलांका अब खलाय तंगने बहुत ठीक आसे बेनि तमेन 20 कांगतैबो इशुनतैबो आगो गितंखा किन्तु स्ट्रेटेजी कायसा नेने कॉन्क्रीट स्ट्रेटेजी उना नांगोगा आनि पार्टीयावबो जाते आनि पार्टीनि लीडर बे आं जाते कॉन्फ्लिक्ट उनानै नाया जात हैदेबा ता अबनि बागै बसकांग जों तामा खायनो नाङा आं दातेनि स्पेस रेखा त्रिपुरालेननि बागै जदि केबो सिनि बदलनो जदि सपोर्ट सानै दंखांखांकाय आईपीएफ पार्टीबो गेट रेडी शुक्लाचरण नुवातिया बाहिन रेडी
Tipralan ni bagai जों sacrifice खालामनो बागै tiar दङ asal sakable মানে আমার ইলেকশন নি বাগে এলায়েন্স ইয়া চবা নি বাগে সি coba ni bagai আচ্ছা not for election আচ্ছা স্যার পাই থাক কাছে ন নিনি অ্যাসেম্বলি নি স্পিচ মার্কেন বারেল বংখা আমো নং সাই মাখান आंनो तामसना नाय तो नों सीपीएम नो नरना बागै से टिप्रालेन सानलाय हुनि one side about negative আমो नेगेटिभ starting angka ang sawana दकिसा ang da Ranjit bai ang ara controversy yang lain mana engka tamo खरकसा CPIM ni MLA bo chirikhogi sai tongkha जों CPIM roksi ADC no गठन खालायो जों CPIM roksi ADC tubui phayo hmanano si sini da Ranjit table boi समर्थन खालायो aprobrak opposition bench tongmane नै आफ्रो अपोजिशन engkai ang abono nugui ang ma saka जों tini Tipralan आंदोलन खालाय tongmane समस्त कारणे भूल राजनीतिक थंगमानि कारणे सिनि बररक tini identity crisis ongmani कारणे tini बाध्यतामूलक अंखा IPFT Tipralan साननानि आ कंग्रेस आं tini sabo IPFT Tipralan सानै tongmani sudu CPM no nonani bagai ya CPIM ni समस्त samung tangmani bolni कारणे tini ADC no generals नाम का vote banks नाम का illegal immigrant tu voter right rekha fatarhani faine rokno kabang ma jaga bo borokno shifting khlaika borone IPFT asai Tipralan ma sana nable a congress ang assembly o sabu কিন্তু নরক কাই বর্ণসে নরক সমর্থন রই অপোজিশন পার্টি আসুকজা অপোজিশন বেঞ্চ আসুকজা খানে বনসে এমএলএ সিপিএম নি খরকসা চংসে এডিসি তবু হনে সামনে জাগাবো দা রঞ্জিত দেবর্মা এমএলএ বসি আ এমএলএ না সমর্থন খাই টেবিল বই তং গাঙ্গাবে আং আবনে রিঅ্যাকশন মারি সিনাই বিলে ও আমনি রিঅ্যাকশন দামो আবনে রিঅ্যাকশন সে সো আবনে বাগৈ जों সিপিএম ने শুধু নন না বাগৈ Tipralan সানা হাইয়া अब যারা চিনি আইপিএফটি নি Tipralan नो बेकाय देव खिकायना ना बागै दिन रात 24 घंटा सेकेंड टू सेकेंड जरा एजेंसी अंगै चिनि Tipralan ना बाहाय के नष्ट खायमान आ चक्रांत जरा खायजने बागै साइट गई तंगाय रक्सि बरक तिनि अबहाय तमहिन बरक न तमहिन बेकाय देव खिकायना बागै अबहाय भाइरल मेसेज खायो सो आबने बागै शुक्लाचरण नवाति आइपिएफटी तंगु शुक्लाचरण नवाति आइपिएफटी नङै सिक्लानि सामं ताङै फैयो Tipralan आन्दोलन खायो IPFT ni bagai Delhi wo IPFT ni bagai Agartala wo IPFT ni bagai Sara Tripura wo besok jarak coba kaigan nor gosai mano tabuk go Tipralan ni bagai sini naharmung no jadi sini Tipralan ni naharmung kore hingga angka besok national party wo si sujug subida nai tongi man bleta mo dorkar jadi obhai mentality one shot angka so abang bagai public na puno dina one time public na nang temahin convert khai manai kintu permanent ni bagai ya so abang bagai seng bojara nasimi dong